होननानैहाय बोरैबा मोनदों आरोना गोसोआ एकदम थानो सुखुवाखै आंहा खुगायाव बुंनोनो जेबो राव गैया गोसोआव दुखु मोनदों दा मा बुंबावनो जाहाथे जों बयबो खौसे जानानै जाहाथे बेबायदि खैफोदनिफ्राय आरो नेक्स्ट टाइम जाबावा बेफोरबायदिखौ जों लुबैयो आरोना आं खावलायो बेखौनो जाहाथे आरो सिगांनिफ्रायनो बेबायदि जाथाया जाबोबाय थानाय हिसाबै आं बोरैबा मोनदों आरोना बेबायदि जानो नाङा जोंनि बे बर' समाजाव बेबायदि जानो नाङा आं बिराद दुखु मोनो बेबायदि जानाङा आरोना आरो जाहाथे फैबाय थानाय आरो समावबो बेबायदि दाजाथों आं बेखौनो लुबैयो आरो जोङो बेयाव चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय सौफैनाय जादों मैया माखासेया सौफैदों जों टाइम मोनैनि थाखाय ज' फैफानो हायाखिसै दा स्पेसियेलि सासे प्रडिउसार फंबाय आरो सासे जाखांफुनाय एक्ट्रिस बिथांमोना फैथारनो गोसो जादों आरो जोंबो गोसो जादों टाइम मोननायखाय जों बाव सौफैनाय जाबाय आरो बाव जों फैनायनि थांखिया जाहैबाय माने जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै मोखां नायलायनानै माबा मोनसे साहस होनो हायोब्ला माबा मोनसे खोथा बुंनो हायोब्ला जाहाथे बै नोरजिया जानाय दुखु जानाय सुबुङा एसेबाबो गोसोखौ गोजोननाय मोनो आरो फंसे फंनै खोथाजों जोङो माखासे बिबुंथि होनानै बा मेसेज होनानै जों बेखौ माबा खालामनो हायो सल्भ खालामनो हायो जाहाथे खौसेयै बयबो माबा गसंथायो आङो सावथुन मुलुगनि जानानै दा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेखौनो मेसेज हरनो सानो जाहाथे बोथोरा बारा मोजां नङा माने सब समाय बोथोरा मोजां थाबाय थाया माने बोथोरजों लोगोसे खाब जायो गावबा गाव खामानियाव गावबा गाव सोलियो थांखि मथे सोलियो रावनिबो फान्दायनायाव जाहाथे गाब्र'आ सैथोजों थाङो आयेननि लामा बेबस्था लायो बेखौनो आङो खावलायो दा दाय गैयै सुबुंनि सायाव फेक इनकाउन्टार बेथ' बिराद दुखु गोनां बाथ्रा मानोना सासे मानसिया जिउ दं फिउचार दं बिनि गथ' गथाय बिमा बिफा जाथि बंस' बे सासे मानसिया नायबो जानो हागौ सासे मानसिनि जिउआ ओरैनो नङा मोस्रोम गाथारनाय बायदि माबा मोनसे फिसा खेला बुस्थु नङा दाय गैयै सुबुंखौ बुथारनाय माने बियो बिराद गिदिर साजा मोननाय ओंखायनो बेबायदि दाय गैयै सुबुंखौ फासायनानै बा फेक इनकाउन्टार खालामनाय बेखौ जोंनो नाङा जोङो गसंथानांगौ आरो बेबायदि मानसिखौ जोङो आयेननि बेबस्था लानानै बेखौ मोजां राहा लामाजों सल्भ खालामनांगौ।